নিজে বয়স করো 80 বছর 60 বছর যত না বখা ফাঁকা জাং থুঙই যত মাকা পাইখা বখাই মাকা পাইখাই যে 80 জনানি 60 জনা বাতিনাय फोराव যত কাফা तामनि का आं साइमानो आंनि मकत बाय थांबाय नुगो आं तामहि सिपेम तंफुरना दिनै बाटाराव थिगनो दङ तामुखे आइपिएफटि फायो खुंला पदबाला फायो बेबासे बातिं बायखा प्रभुयो बैरे होननानै वानसाबुरा दिनैले मानि सरखारनो प्रभुयो जोंना ताव बाहायखाय दंनानैनो जाता 80-90 बोसोराव कापाय माने कसम बखा दुखुरास नै जे 80-90 बोसोरनि श्राप जे जतना बे सुदु बे गुदास निया जत गावसबानो खनावा जे 100 जना तंखांखे आरो 80 जना बाति 20 जना आरो पेन्सन जतना बखा दुखुनाङै श्राप लपायखा जे जे ताबक सरकार दंनाय दतेनो बातिरं थं नै जतनो श्राप लपायखा गाव सावै जतना दिनै जुबक जुबतीनि आफान्तिनि बयस्कर 80 बोसोर 90 बोसोर बरे फायफिननाय कायसा बखारावै आं ग्राक माखे आंनि बखावो आं ताफानो आं दुखु हासाका बातावै थावो फायफिननाय गाव सावैनो आंनि गावनो थाखा जतनो हामबाय